रायजो राजाफोरा आंनि इउटुब चेनेलनिफ्राय खुलुमनानै खोनासं आंनि फुजा होनायखौ आं भिडिअ बानायनानै दिन्थिनाय जासिगोन। दानिया नायलांदो आं भिडिअखौ। बिबार खानानै लाबाय, लानानै बिबारखौ साजायबाय, साजायनानै फुजाखौ होनाय जासिगोन। भगबानानो जोंनि गुदि, भगबानानो जोंनि सोरां। भगबान नङाब्ला जोङो मोनफ्रोमबो खामानियावनो थांखिखौ जाफुंनो हाया जायो। ओंखायनो भगबानखौ जेब्लाबो हांख्रायनाय जायो। प्रेक्टिकेल नङाबाबो गोसोजोंबो भगबानखौ खुलुमनो हायो, मोनदांनो हायो। आङो दा बिबार बावनानै खुलुमनो सानदों, जाहाथे आंनि संसारा आलो गोजोन मोनजालाङो। बाबायानो जोंनि जायखौ आफा शिब होनो, बेयो जोंनि गासिबो संसारखौ बेंगासिनो दङ। आङो गिबियाव बाथौ धोरोमनि न'खराव जोनोम मोननायमोन, नाथाय दा बयबो हिन्जाव माहारिया हाबा जायोबा फिसायनि धोरोमखौ लानांगौ जायो। हिन्दु, ख्रिस्टान बा बर' बाथौ, ब्रह्मखौ लानाय जायो। जायखिजाया मानो आं दा ब्रह्म न'खरनि फिसायखौ हाबा लादों। बेखौनो आङो दिनै ब्रह्मनि नेमै आङो फुजा खालामनोसै, हिन्दु धोरोमनि नेमै आरो। नै आङो बिबारखौ साजायबाय, मानोना बिबारा जाबाय फुजानि मोनसे गोथार मुवा। बेखायनो जोङो प्रसाद होआबा बिबारबो होनानै खुलुमनो हायो। बे संसाराव धोरोमनि अनगा जोङो रावबो गोजान जानो हायाखै। मानोना धोरोम थायोबासो मानसिया हामा दाजा दाथां होननायखौ जोङो मानिनानै लाखिनो हायो। जोंनि गथ' गथायनि थाखाय जोङो मोजां बोसोन होनो हायो। आङो आफा शिबखौ साखि लाबाय, खुलुमनो सानदों। बेखायनो आंनि इउटुब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोनहा जाहाथे मोजां मोननानै लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, जाहाथे आं मोजां मोजां भिडिअफोर दिन्थिलांनो हायो। सापर्ट खालाम, जाहाथे आं इसिबां एक्सपार्ट नङा, जाहाथे आङो साबसिननिफ्राय हामसिन भिडिअ दिहुननो एक्सपिरियेन्स मोनो। दिनै आं सोलोंगासिनोसो दं। भुलाथ' मोनफा मोननै जाखायो, बेफोरखौ गोरोन्थिखौ माफ होलायनो हानायासो मानसिनि धोरोम। जों फुजायाव आगर बाथि सावो, बिबार सावो, जेवारि सावो। जायखि धर्मखौ फालिया मानो गोसो होनानै खुलुमनांगौ। इसोरखौ, इसोरनि सायाव जों फोथायना लाखिनांगौ। इसोरा मानोना गोसो गोथारखौसो अनो, बोर सारस्रियो। गावखौनो गाव जेब्लाबो फोथायनो नाजानांगौ। बिदिनो जोङो इयुन संसारखौ जोङो मानसि महरै जोनोम लादोंबोला जोङो जेब्लाबो गाहामै गाहाम फुजाखौ होनो हायो आरो होलांनांगौ जायो। आगर बाथि सावनोसै।
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय दाना दै सानथि सारनानै खुलुमनोसै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम जाहाथे आं गोदान गोदान साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो हायो। आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय।